खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान बक्सआव नोंथांमोनखौ फैनखौ सबर बावबाय सबाय माजि जे फवरनाय महर हास्लाबर दा मुगै इनफाय ब्लाउसखौ फुरा जोबोद सेनाम जाबाय हानोमोन इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो स्कुलाव फिस होदोंमोन आरोना फिसालाया साइकेलजों फैयाखै नालाय आंसो दोनबोखादों थ' सिदा सिदि गनाय टाइमाव फैदों एकदम हालखा आरोना मानसि गैया फुङावसो भिर जायो सासे मानसिया दालि ओंख्रि नांलायनाय आरोना दासो गसावथारदों आरोना नै एकदमबारे होंगो दोंगो जा गरम आरोना नै गोलोमदै जिरायबाय आङो रसियावनो दखानाव आदार मोनबोयैनि बोरैबा जाबोदों नालाय बेखौनो एखे रायदों आङो हार बार फुङाव साइकेलजों बेरायनो थांबाबो नांगौ बिदाखौ दोनलांनो थांबाबो नांगौ आरो माबा खामानि गेटनि बाहेरायाव थांनोबाबो नांगौ न'आव थाखानाय जाया गोदान नांगौ ओरैबादि गाज्रि ओमफ्राय बुजाय आजाय मालाबा जायाबा एकदम होयोबो आं आथिंफ्राव स्राम स्राम खिथुफ्रावबो थाब थाब होयो आं मिन्थिया आं एसे गाबनानै दासो एसे कन्ट्रल थादों आरोना नों माबा एसेयाव बिदि मिनिबाय थादों लानानै होबोबाय ना मा होननाय बायदि सारा नोंसिना पिटार सार ना बिदिखौ होनदों मानसिफ्रा बलजों बानायदोंमोन बाबा सोरबा सोरबा बलजों बानायनायखौ माला होननाय दिनै होनदों बलजों बानायनायखौ 5 माइनासलाय नंगौना नङाथाय मा होनबावो नों जे डिथुरासनि मामिया खिथाहरदोंमोन जे जाय माबाखौनो सिथारनानै लांदों प्रतीक सरकार आसलि ग्लबनिखौ बेनि आसलि ग्लबनिखौ फुरा ग्लबखौनो ओमफ्राय कालार होबाय ओमफ्राय सारा सिनायबाय सिनाय जाबाय आरो बलजों लानायखौबो सिनायखायो नोंनिखौथ' बल नङा होनना सिनायदों ना थारमुखरजों बानाय दे जाबाय दे मानसिफोरना बारा गिदिङाखैलाय नै गावना गिदिंदों ओमफ्राय नोंना सबसे फिसा होनदों नामा बाबा सबसे फिसा ओमफ्राय आंनिया गिदिंदों मोजाङै जालायलायो आरोना मा होनबावनो आरो थाथोंसै बेनिफ्राय साइन्सनिया एसे गन्डगल जाबाय गावना मानसिफ्रा सोरबा सोरबा थार्मकलजों बानायनानै लांदों साइन्सनिया बेयो फुड चेना गावहा लाजिदोंनो बेस्रा आं बिराद लाजिदों जाबाय आरो माने सिम्पोलसा बानायनानै लांबाय नालाय ओमफ्राय मानसिफ्रा माने थार्मकल सायावहाय साजायनानै एसे बानायना लांदों आरोना जेबो नङा दे माथो होनबावनो फुड चेनथ' बेबो बायद'आथ' सिनायदोंना नोंना होननानै आरोना जाथ'बाय दंबावो मोननै साबजेक्ट लांबावनांगौ बिनाय डेटआव फैगासिनो दं आरोना ओमफ्राय र' ओरै देखायहैनो आङो आंखौ लानाङा होनगोन बियो मोनदों एसे आंजों आं रागा जोंगोन आरो सुथेगोन आङो बारा मेथाइ होनबाय थाबा हामा दिनाबो जोमै जोख्लोब ख्लोब जाथारबाय नै सिरिनोसो हासिगौ आरोना थान्दाथ' आरो थांदो साफा जाहैदो माबार थां ओंखाम लांगोन आया गस्ला पेन खुवालासिनो थाङा थां होदो आरो मानसिफोरखौनो बेनो गोसोम जाबोथारबाय गोसोमबाबो मालाबा सिरियाहाय जों बिमा फिसाजो सिदा दसे साइकेल सालायनो फैदों आरोना ओमफ्राय फैनानै थाग थिग आं मोनसे बाथ्रा नोंथांमोननो फोरमायनो गोसोखांदों नैबाहाय माबा दंमोन ना माइनाव दख'ना स्टरनि अपोजिटआवहाय येल' फिटनेस जिम स्टुडिअ'आ बेनि अनारा जों थायोमोन ना ज'नो दा मालाय बेखौ गावसिनि जायगायाव लांसिगोन आरोना बेहाय होनाय नंला आरो ओमफ्राय नोंसोरनो इनफरमेसन होनांगौ दङ आङो र' साइकेलखौ गिदिंग्रोनोसै बे मोनाबिलिनि भिराव आङो सरबाव सालायहैथ'ला आरोना आं आगोलावबो मा होनो बेयाव बेनि भिडिअ बानायदोंमोन ना जिम दङ होननानैहाय दा बियो साननै जाबाय खोमा स्टप खालामनाय आरोना बन्द' खालामनाया माने ट्रान्सफार लांसिगोन आरो बेनि बुस्थुफोरखौ लांसिगोन आं गिदिंगोनसै र' माने आजिखालि केमेरायाव बारा ओंखारनो नागिरा डेन्जार आरो गोसोबा ओंखारनो माबा जेला ब्लग बानायाखै अब्ला आंखौ फट' खेबलाय आंखौ भिडिअ खालामलाय होनो आरोना दा जाय फैनो फैबावदों आङो फिसालाया फैयाखै जों सानैल' आरोना ओमफ्राय सिरि अखानायै फुङावसो आङो ब्लाउसखौ स्टार्ट खालामफिनबाय आरोना अखा मिजि हालागासिनो दङ नै एसे फुख'नो आंगायलायनाय मोनबाय ब्लिचिं पाउडार होयो बेखौ फुख'यो बेयावबो होयो सानथाम सानब्रैजोंनो बादामालिनाय जोंना अखा हासोदोंबाबो सोमनानै दोनसै आङो जुदि दाहाय अखाया जोराङोबा सुगोन जोराङाबा निरमायावनो गोलैसोनानै थागोन बियो आरोना बग्रा बग्रि गान्दु खबर आरि सोलायनो आं गाग्ला आयौ बादामालिया लाजालाहाय
न'निफ्राय फैनानैसो आङो सका जोंखोल खालामजुबदोंमोन फुनानै भगबान आरो सिलानिखौथ' अबेबा खन्द' आब'आ माबा होबाय थाखादोंमोन ब्लिचिं पाउडार नाय खामानि आरोना सेस दान्दिसे उनाव ओमफ्राय नै सुजि जाग्रा जायगाया दे जामा जा आं नोंखौ देखाया दे सुजि आरोना नांबागौ एव जाग्रोदो नै दंखायो ना माव आं थुल्लु जाबाथाय हरबावगोन जाबावनो दे जा नों उदै बुंबासो आंखौ एसे सान्थि दोनो उदै बुङाबा बांद्राय बोरैबाथार टिफिनाबो बेनो बाबा जागासिनो ना ओमफ्राय नैबेखौ मोनसे बयल खालामना हरखाबाय सुजिखौ हालवा नामा नाम्बार जानो टाइम जाबाय हामला नामा जुथाया दे एसे गानबावदो दे हामथाराबाथाय बायगोन गोदान जियाखैमोन ना एबार जारलासोहाय बेगाबो जा अजन जायोलै आयु दे बयनाबो अजन जाखायो एसे खस्थ' मस्थ' थाङाबा ना बाबा अबावथो नोङो क्लासआ देरबाय नालाय लेखायाबो बुरजासिन जालांगोन गिदिरसिन जालांगोन फैनाय समाव दैखौ फुरा लखबजोब मिन्थिबाय एक थुग्राबो दै लानो नाङा यगाबो दंबावोसो दिनै दे गानदो दे हामो एसे हामबावो बांद्राय हलगलखौलाय मानो ओइ र' नोंहा र' साइकेल बहनखाबाय आङो रेडि ए भगबान जादे हैद आदायालाय ओमफ्राय चक्लेट लाबोफानांगौ फैदो दा आंना हेबनाय लामाखौ मालाय क्लियार खालामनानै दोनखाबाय दा जुदि गावनो बिहरखाबायना इयो मिथाखौहाय दा बिदायाथ' ओमफ्राय मिथा लाबोनो दा बिदानि आखायाव मिथा नुवाबाथाय चान्स लानोसैलाय बिराद थार एसे टेसे एसे स्र' जाबाय आंना ओमफ्राय ओरै चालु ओमफ्राय नैबे लेथेर फेथेरखौ आं मा बुंबावनो आरोना नै बेनिफ्रायसो लांथ'नानै नै बेयावसो होनलां होथां खाजाब खुजाब दोनथ'दों मानो होनबा नैबाय सोयोमोन नालाय नैबेयो सोग्रायानो गाज्रि जानानै दङहाय माने जाला आरोना तुलु जानानै दङ दाख्लैनो जादों ओमफ्राय दासिमबो मानसि लेंहरनो रोङाखै आङो र' बिदिनो होनलां होथां खाजाब खुजाब एकदम जाब्रा आरोना बिदिनो जानानै दंथ'यो थाथ'थोंसै फुंनि कुसुर काजाजोंनो एसे मेंगुलायो आरोना ओमफ्राय येस सनाफोर आङो नोंथांमोननो फोरमायनो नागिरनाया बेबो जोंना रुमा न'खरसे खालि जासिगोन आरोना नैबे आगस्टआवनो खालि जागोन ओमफ्राय मालिकजोंबो रायलायदों नालाय थांखासिगोन आरो खिथाखाबाय नालाय ओमफ्राय जोंखौबो होनदों आरोना नोंसोरबो खिथाबानो जाबाय जे सोरबा मानसिफोर मोजां मोनोबा जोंसो मिलायनानै थागोन नालाय माने सोरबा मानसि मोजां मोनोबा खिथाबानो जाबाय होनदों आरो मालिकआ बेनिफ्राय गावबो थुदे लिरनानै दोनगोन बियो थुदे लिरनानै दोनखायो लामायाव आरो गावनि नाम्बारखौ होनानै दोनखागोन आरोना बियो ओमफ्राय जेब्ला ओंखारलांथारो अब्ला आङो कन्टेक्टखौ होनानै होगोन आरोना सोंहरनो हागोन दाम दर जेनेबा मालिकजों रायलायनो हागोन बेनिफ्रायहाय मा होनो सासे आगैयाबो आब' नों रुम खिन्थानाया गैगोना गैलामोन होनदों माने आं बै बिहामजो हायलुरि ओंखारलांनाय रुमा बेफोर खालि जाबाय होन्दोंमोन नालाय आं दाबो थांनानै सोंहैनो मोनाखै आरोना आङो सोलाबबा दायोखौनो थांनानै आं ब्लगसआव अबेबा सोनानै होगोन आरोना जुदि खालि दङबा बयबो सोंहरलायबाय थायोना बयबो एफा एनै मोनथिनायफोरखौ हेल्प होलायलायाबा बोरैथो जानो आरोना आंबो नै बेखौ एसे फेदेरगोन र' बेनिफ्राय एसे ल' बाजेट रुमसो नागिरफिनगोन आरोना अब्ला आंबो नोंथांमोनाव सोंगोन आंनो फोरमायनांगोन सोरबाफोर मोनथिनाय दङबा आरोना ओमफ्राय दा जोंनिया जाहैबाय मोननै रुम ओमफ्राय किटचेन आरोना ओमफ्राय लेट्रिन बाथरुम आरि जाखाबाय आंनि ब्लगसआव नुबाय थाखायो फेमिलि थाथावथाव आरोना ओमफ्राय जेनेबा सासे मानसिफोर बिदि थाबा बांद्रायो आरोना ओमफ्राय मोनसे फेमिलि थानाय रुम मोननै नालाय ओमफ्राय किटचेन नालाय किटचेनाव बेसिनारि दंखायो बे आरोना आंनिफ्राय साबसिन रुमा आंहाथ' कालारलेससो ओमफ्राय बेनिया कालार होबावनायसो आरोना माने गुफुर कालार होनाय आरो क्लिन नुयो आंनिया कालारखौनो होस्लाबनो मोनासैबा गोदान सोदान गावसोरबो कालार होनो हाथ'ला होनबाय नालाय वायरिंनि थाखाय सिलिंनि थाखायल' जोंनिफ्राय एडभान्स फैसा लाग्रोनानै जोंबो बेखौनो होबाय मालिक गैयाबालाय आरो स्कुलनिबो खाथि जाखायो अबेहायथो नागिरबाय थानो होननानै जोंहा ट्रोप हाबफैनाय आरोना कालार होयोबा आरो जोंनो फैसा गारग्रोनानै होनो हायोमोन आरो सुनैखौ होनोबा ओमफ्राय जोंहाबो बिथाङा थाङां जाबायमोन ना सोलाबायनानै गालांबाय आरो थ' बैथिंजायनियाहाय माबा सुनै होखानाय आरोना रुमाहाय ओमफ्राय जों गासै मोनथाम फेमिलि थायो मानसि मोजांबा खिन्था होदों नालाय मोजाङासो सनाफोर मोजाङासो फैनो हागोन मानसि गाज्रिखौ दोना जोंहा
मालिका होदों नालाय माने जोंजों मिलायनायफोर सोरबा थाफैयोबा बेबायदि होन्दों आरोना रुमाथ' नागिरलायबाय थाखायोआनो ओमफ्राय दाख्लैफोर सोरबा सोंफैबाय थादोंमोनानो खिन्थु अब्ला बिसोर थांथ'नायनि जाथ'वाखैमोन नालाय दा थांसिगोन बिसोरो खय थारिखआव थाङो खय थारिखआव मायो कनफार्म जाथ'वाखै खिन्थु रुमा खालि जायोबा आगष्ट सेप्तेम्बरनिफ्राय खालि जागोन आरोना नैबे आगष्टनिखौ पेमेन्ट होखाबाय नालाय बेयाव माला थाङो आं बेखौ गावसोरबो मोनथिथ'वाखै ओमफ्राय आं नोंथांमोनजों फोरमायबाय आरोना बहुदानो आब' रुम खालि दंबावो नामा आरायनानै सोङो नालाय थ' ब्लग्सखौ नायफ्लांदोंबा जेला खालि जालाङो आं खनसे खिथाबावगोन खिन्थु खालि जागोन आरो जोंना ना ओमफ्राय एड्रेसखौथ' आं सिदा बोरै माबा मा होनो ब्लगाव खिथाबावनो जायखिजाया आङो सुदेमपुरियाव थायो आरोना ओमफ्राय सुदेमपुरियावनो जाहैबाय रुमा ओमफ्राय सोरबाफोर जुदि अगजिलियामाव फरायनाय दंबा इउएनफ्राव फरायनाय दङबा डन बस्क'फ्राव फरायनाय दङबा माने बारा उसुबिदा जाया आरोना अगजिलियामावथ' थाबायनानैबो थांनो हायो जों मालाबा थाबायनानैबो थाङो थाबायनानैबो फैयो बिदि आरोना मा होनो जेलानाखि मालिकजों रायज्लायनो गोसो जेनेबा खालि जाथ'यैयावबो सोरबा जुदि नांथारगौबा आङो मालिकनि नाम्बारखौ होनो हागोन मालिकनाव सोंनानैहाय ओमफ्रायहाय सोंहरनो हागोन आरोना बबे साइडजों बबे माजों खुनु आन्दायनांगौ लागा गैया जोंना सिदा सिदिखा सोरबा सोरबाथ' नायनानै आन्दाज मोनखायो खोमा आंनि ब्लगाव एसे एनै आंथ' लाम्बा साम्बा लादेरखायो नालाय बेखिनियानो ओमफ्राय मोनसे खोथाखौ क्लियार खालामबावगोन आङो साननो नाङा जे बेयाव सासे फां फुं भिडिअ बानायबाय थायो भिडिअआवसो जोंखौ खावब्ला खावब्ला लाबाय थागोनदां बिदि होननानै थ' बिदि एसेबो साननो नाङा जाय ओंखारनो गोसो गैया आं बेखौ लाखाथारा थ' नोंथांमोना आंनि भिडिअ दासिमबो नुवाखै जानो हागौ जे आंजों सोर सोर थाफायो जों सोरजों ज' थायो मानो होनबा बयबो गाव गावबागाव रुमाव थानाय लेथेर फेथेर हालोदावनो थाखायोना थ' आं मालाबाबो लाफेराखै आरो बे दा जाय थांगोन जिमनि सिस्टारा बेखौ आङो लानाय जादों मानो होनबा बिनि जिमाव आं भिडिअ खालामनाय जादोंमोन नालाय थ' बेथ' गावबो बुंखानायमोन नालाय बे टेनसन गैया बे ओंखारदों खिन्थु न'आव थानाय हालोदाव आं मालाबाबो बिदि लाया आरोना आंना साइडसो आंनि रुमाव नङाबा फायखानाथिं बार हाबग्रायाव बा रावबो साइड जाथ'नायाव बिदियावसो आं लाखायो आंनिफ्राय जेबो टेनसन गैया आरोना आंनि खुद फिसायखौनो आङो ओंखारनो गोसोबासो बहनखायो आरो ओंखारनो गोसो गैयाबाथाय बेखौबो लाफाबावासो आङो नोंथांमोना नुखायोना रेगुलार ब्लग्सआव नुवा बेनाबो जुदि मुदा थिग दं ओंखारगोन बायदिबासो आं लाखायो आरो जुदि मुदा एसे ओंखारनो बानाय बायदिबाथाय बेखौबो लाखाया आरोना ओमफ्राय आं दा ब्लग्सखौबो दोनथ'नोसै खिथानो लुगैनानै खिथाबाय आङो फोरमायथावथाव मोननानै आरोना खिथानो सोरनिबा हेल्प जागोनदां बिदि साननानैहाय थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच